गासिबो इउटुबाव मायाव होनदाय मायाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय बुथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर सानफ्रामबो बिनोसै आरोना माथो उपाय खालामबावनो माथो उपाय होनबावनो आरोना लोगोफोर गायनाय फुनायनि दिनाव गायनाय फुनाय गायनानै लायाबा फुनानै लायाबा होननाय बायदि आरोना ओमफ्राय माने न'नियानो जोबनो थाङाखै लोगोफोर गायनाय फुनाया ओमफ्राय मैया जोबखांबाय न'नि ओमफ्राय दिनै आरो आइ बिखुमजो रांखावरि लाहानियाव थाङानो आरोना ओमफ्राय लोगोफोर सानफ्रामबो बेनोसै आरोना बदल हैनाय मानाय जोंनियाव गायना होफैबाथाय बेनावबो थां बैनावबो थां बदल फैबाथाय माने बदल हैफिननांगौ नालाय बेनिफ्राय दायो नै रेडि जालायबाय आरोना डिउटियाव थांनो ओंखारलायबाय रेडि जालायबाय नै साथा लानानै ओमफ्राय लोगोसे जि फालि लानानै ओंखारलायबाय आरोना लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो दिनै मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम ना मा होनो लोगोफोर दाबो दब्लायसो हायाखै नोंसोरो सिगां फैग्रोनानै इखिनिल' फुंनिफ्राय गायनाया दिनैयो आइ बिखुमजो रांगावलि लाहानाव हाल जांख्रा लोगोफोर ओमफ्रायो मैया खावसे गायखादोंमोन नैखिनिखौ ओमफ्राय दिनैयो नैखिनिखौ गायगोन आरोना लोगोफोर हाल जांख्रा जाबायानो मालाय इसा एसे आथुर गायबाय बेला बेथा गायबाय जांख्रायानो जाबाय मालाय सिन्था गैला ओरैनो थाबाय थानो मोनसिगोन उन्दु हो आंखौ माइ गेसें गायदो होननानै सोर बुंदो इयाव ग्रुपआव मोनगोनसो जाय होनदो आं नै दिनैयो नोंसानि हाल जांख्रायाव गस्ला गोदान गानबोलायनायखौ नुवाखै दासो नै बिजावजालिनिफ्राय गोदान मोदोमलायनाय गानबोदां मस्थ' हाल जांख्रायाव नोंसानाव बेसे गोथारै फैदो मानसिया गोदान गानलायनानै मिथिया दिनै हाल जांख्राया आबो समाया खम जागोन आब' आबानि हालेवनाय बिहामजोफोरनि माइ गायनाय बेसेबा समायफ्लेदोना लोगोफोर नै दैयाबो जि थुल आरो फुख्रि बायदि राननो थाङा ओमफ्राय नै दब्लायसे हाबायानो साया लायदो जांख्रानि साया एसे गोबाव थाया दाबायदियाव हालखौनो नुनो थांलाना लोगोफोर नै ओमफ्राय आबाया जोंहा मोसौ हालखौनो फाना आरो नै बिहाव उन्दैया लोगोफोर हालेवनानैनो गायजोबो इसा इयाव गासै 4-5 बिगा दङ इसाना हाया ओमफ्राय मैया खावसे गायदो ओमफ्राय दिनै लास्ट जांख्रा आरोना इसानाव नै बिहामजो माखाया गासिबो बिजावजालि साब्रैबो बिजावजालि साथामबो फैजोबदो नायनायखाय एसे नाहर गोरान हिनजावा नायनायखाय एसे नाहरदो जमा बेसेबा इन्टारेस्ट जादों लोगोफोर बिहम हालेवग्रा बिहामजो माखा गायग्रा बिजावजालि साथामबो फैदो सासेया ओंखाम संनो थाबोदो लोगोफोर ओमफ्राय जों साब्रैबो ओंखारबोजोबदो नै लारि मोखांखौ नुवाबाबो जासिगोन आरो नै हाय सालायफैदो बिगासे हाबाय आयै सालायफैदो 10ता जाबाय फै सालायफैदो माबा गांबाय जों एसे फुख्रि बायदियाव गायबाय थाया गोरान हिनजाव नायनायखाया माबायदि मोनदो दै गोथौआव गायनानै बिहावनि हालेवनायाव नै टेन्टावबाय नामा दै गिदिरजों आलियाव जनोसै आलियानो गैया मायाव जगोन फिथाबो देना लाबोआ नै आइनि मेथाइया माबाया फिथाइया इनो नै आइ रांगावलिनि माबा जांख्रानि मेथाइया बेनो जाबाय नायनानै दिनैनो जांख्रि जुमनो नागिरबाय मा खोथियासो थोआ जालायखो नै लोगोफोर दिनैनो गायजोबनो नागिरबाय जोङो माबा दब्लायनै गायखांनानै खोथियानो मन'जोब्बायसो दाना फुबावनांबायसो नै बारुरुनो दा फुग्राफोरा बाथारबायमोन बेसेरा उपाय गैया आरो गुफुरलाय गोसोमलाय लाबथारबायस' जांख्रानिया जुमाय रोसि ना मायो सिमां माइब्रा ओमफ्राय सेरेब
बेदरा बुरजा बुरजा नामा ओंखायनोथ' लाया गिदिर बुरजा दे बुं जालायनोसै लोंलायनोसै नै बयलार बेदरलाय सेरेबलाय जुमायलाय apa saya boleh saya yuk bilang Matrai आरो थान्दाबो लाबावलाय द' मिक्सारबा बुरिनोसो नोंस्रा नोङो बाब सेलबावसो एसे गिदिरा हारसिंनो Lay bukan thay mà lay. Ơi nói sao chúng con xem mà rau xịn nữa. Đây mà mua nhiều này mà bắp này ăn. Ơi vô cứ ăn để hôm nay nè. Đây là này khăn cái sập em. Làm ăn man chơi sam tham luôn cả bên na. Nè, sini. Kia. दाख्लै मावनो नामा दे माबायदिबा फंबाया मा होनो गथ'फोरा माइ गायो नै दालिजों ओंखाम मावनो बेदरबो गैयानो मा जागोन नोंलाय ओरैनो जिग' जाहोना हरथारो आंखो मिथिबाय ओमफ्राय र' गेदेरफोर ओमफ्राय नोङो हाल जांख्रायाव जोंनि लोंनाय जानायाव ओमफ्राय नों मानो सन्देर फैनांगौ दा खम जाबायना मानो सन्देर फैनांगौ खम जाबायना दा जोंना फागोआ थांदो नोंसोरो थांदो मा जों जांख्रा जानायाव बिदि खम जानाय इउटुबाव मायाव दाय मायाव गथ'फोरा माबा नोंखौबो इउटुबाव हरबाय इउटुबाव मिनिनो लागाथार आया इउटुब होनलायदो नोंखौबो गिदिरफोर इउटुबाव हरबाय आइ नोंखौ नुसिगोन एबार गासिबो मोनफैबाय र' लोगोफोर जेने तेने माने खर' सर'खौ लोबस्र' लाबाय जि गोबावसोमोन लोगोफोर खर' लोबिया सप्तासे जाबाय खोमाहाय लोगोफोर सोर फाग्ला फाग्लिया सप्तासे थायो खर' लोबिया लोगोफोर आंसो थायो खोमाहाय लोगोफोर माबा दिनैबो लोबनो सानो गाबोनबो लोबनो सानो एखनब्ला बालाङो आरो फुंफोरावबो माने फुङावनो थांनाय जायो नालाय लोगोफोर फुंफोराव माने लोबस्लाबनो हाया मावनाय दांनायजोंनो गथ'जों गथायजो बिदिनो बिमाफोरनि खामानियालाय दा बुंसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो दायो भाजा साजा इसे जाना फैबाय फोथाराव दिनै माने इन्टारभिउआ लोगोफोर लोंग्रा सोंग्राबो बिदिहाय मोजां गैया नालाय लोंनायबो जायासै भाजाखिनिखौ इसे जाना फैबाय ओमफ्राय लोंग्राफोरा लोंगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो माबा खर' सर' लोबस्रंना लाबाय ओमफ्राय बोराया मा ओंख्रि संगोथाय नोंथांमोना बेखौनो एसे शेयार खालामलायनोसै रा लोगोफोर बोरायानो साननैसोआ माने संगासिनो दं आरो माब्लाबा माने फुङाव संलांनाय जायो आरोना आंबो ओंख्रिफोर थायोब्लाथाय ओमफ्राय ओंख्रिफोर थायाब्लाथ' आरो संलांनायानो जाखाया ओमफ्राय मा संखोथाय बोराया गायनाय फुनाया जोब्बासो इसे माने माबा संनाय खावनायाबो रेस्ट मोनसिगोन बोराया बे साननैसोआ माने न'आव गायलाय मालायनाव बदल गायलाय बिदि गायगासिनो दं आरोना ओमफ्राय दायो न'आवबो गायजोबनोनो हायाखै 7 बिगा दंबावो लोगोफोर ओमफ्राय नै मोदोमलायबाय बहल संदो खोमाहाय नै लोगोफोर न'निनो बहल लकेलजों ओमफ्राय नाजों संना दोनदो आरो बोराया जि मोदोमफ्रुनो फलाबो जोसा मोदोमलायथारदो इसे जोसाबो दं नामा थाइफा थाइनै न'निनो फलमोन लोगोफोर नै ओमफ्राय फलजों आलु इनिफ्राय ना संना दोनदो आरो जि बरिया संना दोनखाबाय आरोना सुन्दरिनो रोंगौहाय आंनाबो बोरायनि आखाइनि साननैसोआ जायै फुङाबा फुंला आरो एसे फुङाबा फुंला ओमफ्राय नै मा ओंख्रिबा ओइ मा ओंख्रि बिलाय मा ओंख्रि इयो ना खर'जों मा बुस्थु इयो लाइ ना जारि हा लाइ ए नै ना खर'जों लाइ नै इयो लोगोफोर लाइ गहेरा रज'नाय दंमोन फांफा फांनै ओरैनो थिथिथारा रज'नाय दंमोन बेखौनो खाना होबाय खोमा आरो इयो आंलाय जारिसो सानदोंमोन ओमफ्राय सोरनो इसोरथ' आरो ओंख्रि बासिखायोना फिसालाफोरनो ना एवदोनो आरो खोन्थाहरलायबाय बोराया आंना फिसालाफोरनो ना एवदो ओरै होननानै जालाबायनोसै जाला जालि गब्ला गब्लि गबनोसै लोगोफोर जि लुगैखाबाय नै
ओंख्रिखौ नुग्रा